दुस्ट हाय लोगोफोर वेलकाम बेक टू माय यूट्यूब चैनल नोंथांनि सेराव गोदान मोनसे ब्लग लानानै फैलायबाय आङो नै एसे रेडि जानानै थालायबाय आरोना जोंहा नै अफायबा थांनो नागिरदों नायदो नै सासेयाबो रेडि जाखाबाय दा माखासेफोर दंबावो रेडि जाबावनांगौ दङ ओमफ्रायहाय एसे टाउनाव थांनि होननानै सानदों आङो बे बन्द'आवनो बिनानावबो दंखायो नालाय बेखायनो एसे थांनानै फैनोसै बायदिसिना एसे एनै नै आंहाबो कुर्तायाबो बेखौल' गानबाय थानाय जायो गस्लाफोर अफायबा गानलांनांगौ जायोबा बेखौ लानानैनो फिसालाखौ लानायावनो माने उफाय गैया आरोना मालाबा मालाबा बेबायदिनो कुर्ताबो गाननांगौ जायो मानो होनबा हे दख'ना गानबाथाय एकदम गुलु गुला जालाजोबो ना साफिनला सुफिनला बाब्राब बुब्राब जालाबाय थायो बे फिसालायानो बेखायनो उसुबिदा जायो आरोना मालाबा मालाबा उफाय गैया टाउनफ्राव थांबा बिदिनो गानलांनांगौ जायो दा बेखायनो आंनाबो फुरा गोजामथारसैना बायनायानो जाखाया ओंखायनो दिनै एसे नायनायसै होननानै सानदों आरोना दा अफाय हाबबोनाय जायो प्लेनिंआथ' ब्रड माबा माबि हाबबोनो सानदोंमोन खिन्थु जायोना जाया नायनोसै आरोना फिसालानिबो एसे अखा हाबा माबा एसे दाथ' गोजांसै ना स्रो स्रो एसे गुसु जाबोनोसै दा बेखायनो बिशालावबो एसे हाबबोनोसै नामा होननानै सानदोंमोन नायनोसै दा मा जायो टाइमफ्राबो नै 3टा बारखाबाय 3:30 जाखाबाय बेलासिबाय आरोना एसे दा 1 घन्टा नांखागोन टाइमा सहैनो थाखाय दा नायनोसै मारै जायो मारै मायो नायलांबाय थाबानो जाबाय दे लोगोफोर नोंथांमोनाबो आंजों लोगोसे थुबाय थाबानो जाबाय थ' होमबा ब्लगखौ जागायनोसै थुबाय थादो होमबा सोरखौ नाहरखो सोर फैदों सोर बिलाय माबाया आबौनिनो थां बे गारबोयो आबौनि दादांखानो औ गसंबावनो बिसिबां देरखो नायनि गसंनो मामि गसंनो नायनोनो औ नायनोनो नोंखौ नुफेराखैना गसंनो बेसे गोजौ जाखो नायनो होनदों गोसो जायाखै जादों बेरायहैखांबायना मैया बेरायहैदोंना जों टाउनावसो थांनो नागिरदों ना टाउनाव थांसै होनदो मामि मामि खिथाहरदो नै भिडिअ'आव जोंहा बाजाराव थांसै होनदो नै टाउनाव थांसै होनना खिथाहरदो नै टाउनाव थांसै होनना थांसै होनदो बाय बाय होनदो दे औ दे आयै सियाय गुलायबाय नै बिसोरा जा उन्दुफैबाय ओमफ्राय नै जेराव फैदोंमोन जोङो बेनो बन्द'सो बेयावसो दा रेम्बावसो फैदोंमोन नै ओमफ्राय गैया बन्द'सो नै दिनैहाय ओमफ्राय होमबाबो बिशालाव हाबैसै एसे नै बेनो एसे गस्ला नायनो थांनोसै खुलिनां गस्ला दंहैना गस्ला नङालै ओरैनो अखा हाबा गाननो बेबायदि लाइन जेजोंबो सासे नै गेलेगासिनोसो दुस्ट मा नाहरलाय ओरै नाहरलाय दे हारसिंसो ए मा
एलएमडियाव नै थफ्लाफोर लाबोखांबाय माखासे बेयाव थफ्ला लाबोबाय ओमफ्राय जोङो जानोसै नै फैबाय दसे बेयाव एसे जालांनोसै जालांखानोसै नै एलएमडिनि माबा बिशाल खाथिनि नै बेहा मम' जानो एकदम एक्साइटेड नेनाया जाथारदों जानो नेगासिनो नुडल्स जानोसै बेसेबांबा गोबाव जाबाय नुडल्स जायैहाय नुडल्स जानोसै बेनिफ्राय हनै दसा जायोनो सोरबा ओमफ्राय छोले भटुरे जायोनो ओमफ्राय बेहा मम' नै बेहा मम' लाबासो मम' जानो ना ओंखाम बुरजा जाहोनानै लाबोखादों बेखौ ओंखाम जाहोनानै साम'सो जागोन ना साम'स लाबोजेनबाय सासेनि ओइ इधर आयौ बेसेबांबा गिदिरखा गैयालै बुगानायसो ओरैनो Dari teflong. Ini mau apa sih nih dah? ओंखारबोफिनबाय जोङो नै खोदोमथला मोनबाय जाखां लोंखां नै सासेयाबो जाबावबाय आरोबाव चकलेट जागासिनोलाय माबा आइ लाभ इउ नो हनै लाभ लाभलाय आइ लाभ इउ औ दा थांफिनसै दे होमबा जोङो नै बेयावहाय लाबाय जिनिसफोरखौहाय बेखिनियावनो लाजोबबाय नै मा दङ ओमफ्राय आइनो थाखाय नै जोंहाबो जाबाय नालाय आइनोबो नै बेयावहाय माबा मा बुस्थु बियो राजभोगनो माबा बेयावहाय मिस्टि गोमो गोमो र'दा थांनानै देखायहैनोसै बेखौ सफैनानै नै बिदिसो जाबाय बेना गांग्ला बेयावसो मा जाखो बे माराम दाखुरा बिदि होनबाय सेन्देलाबो नै गोदान बिशालनि गस्लाफ्रा बिसिनिसो नै बिसिनिसो बुंजोबनाय बेनिसो बेनिबो बुंजोबनाय सानैनिसोसो बेनो राजभोगआ नै येल्ल' कालारनिलायनो येल्ल' कालारनिलाय माने गोदै खमलायनो गोदै खम होननानै बुंदों आरोना एसे खमसिन होननानै बुंदों बेलाय अफाय गोदै खम जानोसै रसगल्ला बुस्थुआलाय एसे जानो नायनि आंसो लायनो थांदोंमोन जिनिसखौनो आंनिसो लायनो होननानै थांदोंमोन आङो दाना ओजा आंनि गांसेबो गैया जै बिसिनिखौ जिनिसखौ बायबाय आंनिखौ बावनानैसो थायो आरोना आंनि जेबो जिनिस गैया दा बिसिनि जोबसै होमबा बेखिनियावनो दोनथ'नोसै दे नै टाइमाबो मोनाबाय 7:30 जाबाय ओमफ्राय आंनि जिनिस लायनो थांदोंमोन आरोना आं मा लायनो होननानै सानदोंमोन थारमाने आंनि गस्ला नै कुर्ताफोर बायनोसै गांनैसो बायनोसै होननानै सानदोंमोन आरो आङो ओमफ्रायहाय आंना बिदिनो बायहेरायाव गानलांनो ब्लाउस मोजांफोरबो गैया नालाय दा ब्लाउसजों माबाजों जोमग्राजों मोजां बेबायदि बायनो होननानै सानदोंमोन आरोना आङो बेबायदि बायनो होननानै सानदोंमोन गैया जेबो जायासै जेबो जेखाय सानदोंमोन जेबो बिदि जायासै आरोना दा गैला नै बिसिनिसो बुंनानै फैजोब्बाय बिशालावनो लाबोजोब्बाय आरोना ओमफ्राय एसे जाहैबाय बेनोसै होमबा बेखिनियावनो दोनथ'नोसै आङो दिनैनि ब्लगखौ नेक्स्ट ब्लगाव लोगो मोनफिनसिगोन बाय बाय थेंक इउ फर वाचिं